आथिखालनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मोजां मोना। रायजो राजाफ्रा नों खामानि मा मावगोन गावसोरनि बाथ्राखौ बुंनांगो आरो राजखान्थि हान्जाया गावनि मेनिफेस्ट'खौ लानानै इलेक्सन गेलेयो। स' बिथांमोननि मेनिफेस्ट'आ मा एजेन्डाया मा बेखौसो रायजोफोरनो बुंनांगो। सोरखौबा रायनानै बिसायख'थि गेलेबाथ' रायजो राजाफ्रा मोजां मोना। आं सानाखै बेवहाय जेबो गोहोम गोग्लैगोन होननानै खानो एसे दुखु मोननाय थासारिसो जादों जे BPF दोलोनि दिनै दैदेनगिरिफोरा फिल्डआव नुनो मोनाखै। साफा सानै गोदान आरो यां गथ'फ्रा जिफोरानोखि गोबां इस्युसफोरजोंबो बारा लिंक गैया, खालि इमोसन मोनसे दङ, बिसोरनोनो दिनै BPFखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हगारनानै होबाय आरो बिथांमोना खुनु चेन्ज गैयाजासे गुदि आरो बिजौ गैयाजासे खोथाफोरखौ बुंनानै बाजारफ्राव बिराद हब्रा रायनाय भाषाजों बुंगासिनो दङ। आं साना जे बेजों माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन। बेवहाय खुनु रोखोमनि गोहोम गोग्लैया आरो आथिखालनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मोजां मोना। रायजो राजाफ्रा नों खामानि मा मावगोन गावसोरनि बाथ्राखौ बुंनांगो आरो राजखान्थि हान्जाया गावनि मेनिफेस्ट'खौ लानानै इलेक्सन गेलेयो। स' बिथांमोननि मेनिफेस्ट'आ मा एजेन्डाया मा बेखौसो रायजोफोरनो बुंनांगो। सोरखौबा रायनानै बिसायख'थि गेलेबाथ' रायजो राजाफ्रा मोजां मोना। हाग्रामा महिलारि बिथांनि जि बेलेन्स एसे गैयै बायदि नुदों आं दासान्दि बिथांनि साननाय हनायफ्राव। हयथ' बिथाङा गोबां फ्रास्ट्रेसन जादों, नार्भास जादों जे राजखान्थिया जे जोबसिगोन। दा नंखायनो बेफोर खोथाखौ बुंदों। दाख्लै जोंनि बयबो मानियो, बयबो सिबियो जोंनि सासे गोख्रों दैदेनगिरि, गोदो गोदायनिफ्रायनो रायजो सभानि MP जाबोबाय, आथिखालाव मन्त्रि, एबसुनि आफादगिरिमोन, BTR गोरोबथायाव गोबां खामानि मावदोंमोन। बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाबो मोनदों। UG ब्रह्म बिथांखौनो बिथाङा बिराद गाज्रि सोदोब बाहायदों। दा बेफोरबायदिजोंथ' राजखान्थि जाया। नोङो राजखान्थिया मोनसे जायगायाव थागोन आरो व्यक्तित्वआ मोनसे जायगायाव थागोन। स' बेफोरबायदि राजखान्थिजों हाग्रामा महिलारिया मा बुंनो नागिरदों आंथ' बुजि मोनाखै। आरो आथिखालनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मोजां मोना। रायजो राजाफ्रा नों खामानि मा मावगोन गावसोरनि बाथ्राखौ बुंनांगो आरो राजखान्थि हान्जाया गावनि मेनिफेस्ट'खौ लानानै इलेक्सन गेलेयो। स' बिथांमोननि मेनिफेस्ट'आ मा एजेन्डाया मा बेखौसो रायजोफोरनो बुंनांगो। सोरखौबा रायनानै बिसायख'थि गेलेबाथ' रायजो राजाफ्रा मोजां मोना। आं सानाखै बेवहाय जेबो गोहोम गोग्लैगोन होननानै खानो एसे दुखु मोननाय थासारिसो जादों जे BPF दोलोनि दिनै दैदेनगिरिफोरा फिल्डआव नुनो मोनाखै। साफा सानै गोदान आरो यां गथ'फ्रा जिफोरानोखि गोबां इस्युसफोरजोंबो बारा लिंक गैया, खालि इमोसन मोनसे दङ, बिसोरनोनो दिनै BPFखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हगारनानै होबाय आरो बिथांमोना खुनु चेन्ज गैयाजासे गुदि आरो बिजौ गैयाजासे खोथाफोरखौ बुंनानै बाजारफ्राव बिराद हब्रा रायनाय भाषाजों बुंगासिनो दङ। आं साना जे बेजों माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन। बेवहाय खुनु रोखोमनि गोहोम गोग्लैया आरो आथिखालनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मोजां मोना। रायजो राजाफ्रा नों खामानि मा मावगोन गावसोरनि बाथ्राखौ बुंनांगो आरो राजखान्थि हान्जाया गावनि मेनिफेस्ट'खौ लानानै इलेक्सन गेलेयो। स' बिथांमोननि मेनिफेस्ट'आ मा एजेन्डाया मा बेखौसो रायजोफोरनो बुंनांगो। सोरखौबा रायनानै बिसायख'थि गेलेबाथ' रायजो राजाफ्रा मोजां मोना। हाग्रामा महिलारि बिथांनि जि बेलेन्स एसे गैयै बायदि नुदों आं दासान्दि बिथांनि साननाय हनायफ्राव। हयथ' बिथाङा गोबां फ्रास्ट्रेसन जादों, नार्भास जादों जे राजखान्थिया जे जोबसिगोन। दा नंखायनो बेफोर खोथाखौ बुंदों। दाख्लै जोंनि बयबो मानियो, बयबो सिबियो जोंनि सासे गोख्रों दैदेनगिरि, गोदो गोदायनिफ्रायनो रायजो सभानि MP जाबोबाय, आथिखालाव मन्त्रि, एबसुनि आफादगिरिमोन, BTR गोरोबथायाव गोबां खामानि मावदोंमोन। बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाबो मोनदों। UG ब्रह्म बिथांखौनो बिथाङा बिराद गाज्रि सोदोब बाहायदों। दा बेफोरबायदिजोंथ' राजखान्थि जाया। नोङो राजखान्थिया मोनसे जायगायाव थागोन आरो व्यक्तित्वआ मोनसे जायगायाव थागोन। स' बेफोरबायदि राजखान्थिजों हाग्रामा महिलारिया मा बुंनो नागिरदों आंथ' बुजि मोनाखै। आरो आथिखालनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मोजां मोना। रायजो राजाफ्रा नों खामानि मा मावगोन गावसोरनि बाथ्राखौ बुंनांगो आरो राजखान्थि हान्जाया गावनि मेनिफेस्ट'खौ लानानै इलेक्सन गेलेयो। स' बिथांमोननि मेनिफेस्ट'आ मा एजेन्डाया मा बेखौसो रायजोफोरनो बुंनांगो। सोरखौबा रायनानै बिसायख'थि गेलेबाथ' रायजो राजाफ्रा मोजां मोना। आं सानाखै बेवहाय जेबो गोहोम गोग्लैगोन होननानै खानो एसे दुखु मोननाय थासारिसो जादों जे BPF दोलोनि दिनै दैदेनगिरिफोरा
फिल्डआव नुनो मोनाखै साफा सानै गोदान आरो यां गथ'फ्रा जिफोरानोखि गोबां इसुसफोरजोंबो बारा लिंक गैया खालि इमोसन मोनसे दङ बिसोरनोनो दिनै BPFखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हगारनानै होबाय आरो बिथांमोना खुनु चेन्ज गैयाजासे गुदि आरो बिजौ गैयाजासे खोथाफोरखौ बुंनानै बाजारफ्राव बिराद हब्रा रायनाय भाषाजों बुंगासिनो दङ आं साना जे बेजों माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन बेवहाय खुनु रोखोमनि गोहोम गोग्लैया आरो आथिखालनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ मोजां मोना रायजो राजाफ्रा नों खामानि मा मावगोन गावसोरनि बाथ्राखौ बुंनांगो आरो राजखान्थि हान्जाया गावनि मेनिफेस्ट'खौ लानानै इलेक्सन गेलेयो स' बिथांमोननि मेनिफेस्ट'आ मा एजेन्डाया मा बेखौसो रायजोफोरनो बुंनांगो सोरखौबा रायनानै बिसायख'थि गेलेबाथ' रायजो राजाफ्रा मोजां मोना हाग्रामा महिलारि बिथांनि जि बेलेन्स एसे गैयै बायदि नुदों आं दासान्दि बिथांनि साननाय हनायफ्राव हयथ' बिथाङा गोबां फ्रास्ट्रेसन जादों नार्भास जादों जे राजखान्थिया जे जोबसिगोन दा नंखायनो बेफोर खोथाखौ बुंदों दाख्लै जोंनि बयबो मानियो बयबो सिबियो जोंनि सासे गोख्रों दैदेनगिरि गोदो गोदायनिफ्रायनो रायजो सभानि MP जाबोबाय आथिखालाव मन्त्रि एबसुनि आफादगिरिमोन BTR गोरोबथायाव गोबां खामानि मावदोंमोन बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाबो मोनदों UG ब्रह्म बिथांखौनो बिथाङा बिराद गाज्रि सोदोब बाहायदों दा बेफोरबायदिजोंथ' राजखान्थि जाया नोङो राजखान्थिया मोनसे जायगायाव थागोन आरो व्यक्तित्वआ मोनसे जायगायाव थागोन स' बेफोरबायदि राजखान्थिजों हाग्रामा महिलारिया मा बुंनो नागिरदों आंथ' बुजि मोनाखै